आंनि न'खरा दुखुथिया न'खर ओमफ्राय हाल गैया खदाल गैया आं बिदिनो गोबां बेफार फायखारि खालामनानै आं जायो दा नोंथांमोननि अननायजों हेल्प होयोब्ला हाजासे साबायखर होगोन होननानै आङो आसा खालामो। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला थुक्राझार सोरांखुंग्रि गामियाव। दा बेयावहाय आंखौ सासे ब्रादारा कल खालामनानै लिंहरनाय जादों। दा मा समस्यानि थाखाय लिंहरनाय जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो देखायलांनो नाजागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। दा फाइनालि आङो मेन लकेसनाव मोनफैबाय, बेनो जादों जाहैबाय थुक्राझार सोरांखुंग्रि। ओमफ्राय दा आङो सफैबायानो नै न'आवहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे न'खरनि मानसिफ्राथ' बेयावनो गासैबो जिरायनानै दङ। ओमफ्राय दा बेजों लोगोसे आङो डिटेल्स गासैखौबो न'खरनि मानसिफ्रायनो मिथिनानै लागोन। ओमफ्राय नैबे जायबा गोमादों, गोमाजानायनि बिफा ओरैबायदि दुखुआव दङ नै। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे बिमाय होनदों ना? औ बिमाय। ओमफ्राय नै गासैबो न'खरनि मानसि आरो नै ओरैबो। ओमफ्राय मानसिया बेनिफ्रायनो गोमानाय जादों, बे थुक्राझार सोरांखुंग्रि गामि नैबे न'खरनिफ्रायनो गोमानाय जादों। ओमफ्राय दा आङो डिटेल्स गासैखौबो न'खरनि गारजेन फार्स्ट टाइमावनो आङो जायबा गोमाजानाय बे गोमाजानाय बिफानावनो आं मिथिनानै लानोसै। आं बामोनगाव सेलेखागुरिनि, आंनि मुङा बिमल मोसाहारि। ओमफ्राय पस्ट अफिस दथुपुर, थाना सिडली। दाख्लै थांनाय सनिबार 9 थारिख दिनाव बेलासिनि 6टा टाइमाव बियो बिमायनि न'आव आलासि जानो होननानै फैदोंमोन। फैनानैहाय ओमफ्राय बियो बेहायनो थायोमोन। ओमफ्राय बिनानावनि साइकेल लानानै बियो बिमायनि न'निफ्राय बे 9 थारिख 6टा टाइमाव बियो सनिबारनि 6टा टाइमाव बियो ओंखारलांदों। ओमफ्राय बबेयाव थांदों बेखौ गामिनि मानसिफ्रा नुवाखै। दा बबे जायगायाव दङ जों नुवाखै, नागिरब्लाबो जों मोनाखै। ओमफ्राय दा थानायावबो जोङो, बेंटल थानायावबो जोङो खबर लाहैबाय, मोनाखै। आरो रुनिखाथा थानायावबो कन्टेक्ट लानानै जोङो सोंहैबाय, बेयावबो थानानि आइसिया जोङो हमनानै लाबोनो मोनाखै, जों मोनथिया, जों नुवाखै बेबायदि खोथा बुंदों। आरो सिडली थानायाव आङो बिफा हिसाबैहाय सोंहैदोंमोन सिडली थानायावबो। ओमफ्राय सिडली थानानि आइसिया क'क्राझाराव दंहैयोमोननो। ओमफ्राय दा थानानि मानसिफ्रा नोंसोरो नोंसिनि गावबुरा गामिनि गावबुरा, बे गावबुराखौ लानानै गावबुरानि दरखास्थ' लानानै फट' गांब्रै लानानैहाय थानायावहाय फैनानैहाय इनफरमेसन होनो थाखायहाय जोंखौ थिनदोंमोन। ओमफ्राय दा जोङो हैनो मोनथ'वाखै। हैनो मोनथ'वाखै जोङो। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर हैगोन? औ हैगोन, जेरैबो जाथाराबा जों हैगोन। ओमफ्राय दा नोंनि गोमानाय फिसाला, बिनि नामा मा नाम? आंनि फिसालानि मुङा जाहैबाय अनसुमा मोसाहारि। ओमफ्राय दा ओमफ्राय स्कुल हाबोबो नामा बियो? बियो 7 बोसोरसिम LP स्कुलाव फरायदों। फरायनानै ओमफ्राय दा बियो फरायनानैहाय ओमफ्राय दा बिनि खर' मेलेमा ब्रेन मेन्टेल जानानै ओमफ्राय समनि गेजेरावहाय बिदिनो गोबां बियो राग जोंखाङो आरो बोराबखांनाय फैयो। ओमफ्राय जोङो बिनि फरायफुनाय समाव बेनो नांगौ बायदि होदोंमोन जों। आङो थालिर फायखारि खालामनानै दिनै गरसे गाबोन गरसेब्लाबो आङो मावनानै बेखौ दाव दाव अननायनि गेजेरजों बेखौ खांबोदोंमोन, बाबोदोंमोन, फेदेरबोदोंमोन। ओमफ्राय दा आङो दुखु मोनदों बिफा हिसाबै। ओमफ्राय आङो नागिरब्लाबो मोनाखै। थांनाय सनिबार हरावबो आङो कन्टेक्ट नाम्बार लानानै गोबां जायगायावनो आङो कन्टेक्ट लानानैहाय आङो खोन्थाहरदों आरो सोंहरदोंमोन, मोनाखै। बे ससियेल मिडियानि गेजेरजों समाजनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफ्रा अननानै बे ससियेल मिडियानि गेजेरजों अननानै खोन्थाहरनो हागोन बे नाम्बारावनो नुसनबायब्ला। नुसनबायब्ला। दा बे गोमादों, बे गोमानाय बाबुआ मा ड्रेस गानदोंमोन जेनेबा नों एसे आन्दाज मोनदों नामा? स्पर्टिं गुफुरनो, ओमफ्राय हाफ पेन्ट फान्दादा गानदों। हाफ पेन्टआ मा रंनिबा? गोमोहां। गोमोहां।
दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों जेसेबांनाखि जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननिसिम जायबा नैबे अन्थाव बाथाव बिफाया मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानानैहाय नागिरगासिनो दं ओरैनो बिमा मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानानै दङ बयबो गावबा गावनि फिसानि सायाव ओरैबायदि अननाय थायो बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामगोन बे गथ'आखौ अबावबाफोर नुसनबायोब्ला अननानै प्लिज नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ आं होगासिनो दङ बे कन्टेक्टआव कल खालामनानै डाइरेक्ट न'खरावहाय खोन्थाहरनो हागोन अब्लानो बे जेरैबायदि बुंदों बियो माने लायनायनि लाहार फाहारखौ खालामगोन जेरावखिया नुसना मानो दा आङो बयखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय जायबा बाबु गोमानाय बे बाबु गोमाजानायनि नैबे बिमाय जायो जाहैबाय ओमफ्राय नै बिसिनावनो दंफैयोमोन बे गोमाजानाय बाबुआ आंनियावनो थाफैदोंमोन आं बिमाय हिसाबै माने दाखालिबो सिगाङाव थाफैखाबाय सप्तासे ओमफ्राय थांफिननानै आरो फैफिननानै थाफैफिनदोंमोन दाखालि थांनाय बिस्थिबार 8 थारिख बेलासियाव फैदों बियो ओमफ्राय फैनानै थाफैदों थाफैनानै साननै सानथाम थाफैबाय थाफैनानै सुनिबार खय थारिख जायो 9 थारिख बेलासियाव बियो बे न'निफ्राय साइकेल लानानै ओंखारलांनानै फैयाखै खोन्थालाङाखै रावनोबो ने जेनेबा रावनोबो खोन्थालाङाखै फैयाखै ओमफ्राय नेयै नेबाय आं हरनि 11थासिम नेदों आङो ओमफ्राय बिफानाव सोंहरबाय आं न'आव थांबा बायदों नामा खोन्थाहरबाय आं ओमफ्राय थाङाखै होनबाय बिसोरबो बेनोखिनि आरोखि दा फाइनालि नावआव गाखोनो थाखाय बाइकआ बेबायदि रेडि जाजोब्बाय नै दा बे बाइकखौ गासैबो थिखांजोबनाय जागोन आरोना नैबे नावआवनो ओमफ्राय मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा नावा ओरैबायदि गिजि जाजोब्बाय आरोना फुरा दै बरथिक जासै बेखौ बारब्लानो ओमफ्राय नै गान्दुआ बेबायदि गिदिर गिदिर जायो आरो नोंथांमोना मोजां नुवाखै जानांगौ साइडुंनि थाखाय माने नावखौनो हियं हियं गाहरलायो आरो ने नावाखौनो गाहरलायखायो दा ओस फाग्लालै ओमफ्राय दा बेबायदि आरो ओमफ्राय नैबे बाइकखौ थिखांजोबनांगौ ओमफ्राय मथा मथि बियो जादों जाहैबाय ओरै थुक्राझारजों बारस'ग्रा मथा मथि आइ नदि ब्रिज नैबे आइ नदि बिमा दैलाम दा मथा मथि जाबायानो होनजासै ब्रिजआ मथा मथि डिसेम्बर बायनानैफोर अपेनिं खालामगोन खोमा दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेखौ बारनानै ओरै थांनानै मोनसे नांगलबाङा दैयाव ब्रिज होनो गोनां दंबावो दा नांगलबाङा दैयाव ब्रिज ओमफ्राय नैबेयाव ब्रिज होयोब्ला दा आइलेण्डनि लामानि समयसाया मथा मथि जोबथ'बाय आरो मथा मथि गामि सिङावफोरल' थाहैसिगोन दा बजाय जाजोब्बाय आरो नै बेबायदि फुरा बजाय आरो नावआव ओरै नायदो नै गान्दुआ आयु फाग्लासो गारहरखायो नै होद नावलाय दैया देन्जारमोन दे सैथि गाहरबायमोन जोंखौ नावजों जाबजों बाइकजों जाबजों फुरा नै बिदि गान्दु जाखायो ओरैबायदि खस्थ' मोनखायोलै सिबाय जावग्राया नै गाहायावबो नै मानसिया नैसा नै मानसिया ओरैबायदि गाबथानो फानजालायखायो आरो थोस जारलालै मेचिन गैया बाल गैया नै गाहबायमोन दे जोंखौ र' बावलांबाय नै थोस नै गान्दुआ गिदिर गिदिरबा जाखायो जों दं ओरै नायहरदो नै दिरुंजों होबथानाया जारलालै दा खोमो मोथै बारखांनो हाबाय आरो